माने त्रिपुरासा होननानै जायखौ बुङो खिन्थु बिसोर आसामनिखा बिसोरो गासिबो देबबारमा ना नोंसोर ना ब्रु हा नों त्रिपुरा लिरो बिसोरो त्रिपुरा हा ब्रु या त्रिपुरा बे ब्रु रियां होनो बे बिसोर त्रिपुरा होनो रियां आरो त्रिपुरा हा माने त्रिपुरा माने जत दं माने बर' फोलेरनि बरक होनदों जायखौ BOROK बरक राव रायलायग्रा गासिबो बिसोर जोंनि आसामाव जेसेबां दं बिसोरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव बर' कसारिजों एखेलगेनो दा थाफाबाय आरोखि सासे एग्जिकिउटिभ मेम्बार अलरेडि बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबबाय आरो दा बिसोरनि गासिबो गामिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव माने हाबसिगोन आरो एखेलगे माने बर'फोरजों समान बिथांमोनाबो जौगाखांनायनि खामानि दामानिया मावलांबाय थासिगोन नङा बेवहाय जेब्ला गभर्नमेन्टआ बाहायजेनो अब्लानो लासैनो बर' रावखौ बयबो मोनथिनो नाजागोन मोनसेया जाहैबाय जेसेबां अफिसारफोर दं बिसोरो बर' रावखौ सोलोंनो नाजागोन आरो माखासे गभर्नमेन्टनि जिथु सार्कुलार ओंखारगोन एडभार्टाइजमेन्ट होगोन साइन बर्ड लिरगोन बायदिसिना जेफोर बाथ्राफोरखौ फोसावगोन अब्ला बेफोरखौ बर्डआव नुयोब्ला सार्कुलाराव नुयोब्ला मानसिफ्रा हागौमानि फरायनानै बुजिनो नाजागोन आरो जेला बुजिनो नाजागोन लासैनो बिसोरो बर' रावखौ सोलोंनो नाजागोन आरो जेरै बर'फ्रा दिनै असमियाखौ नेपालीखौ बेंगलिखौ बा गुबुन गुबुन रावफोरखौ इंलिश हिन्दी जेरै माने सोलोंलांदों बेबायदि लासै लासै सोलोंलांगोन गतिके टिभियाव नायनानैबो लासैनो जोंनि रावफोरखौ सोलोंलांगोन आरो दा फ्राय जों गोबाङानो मोनथिया दा गोबां आसामनि मानसियानो बर' रावखौ रोंजोबगौ ओंखायनो बर'फ्रा दा रायखोमालाबायनायखौ गारनांसिगौ दा गोबाङानो बर' रावखौ मोजाङै रोंजोबगौ आरो बेखायनो आं सानो जे बेखौ गभर्नमेन्टआ बाहायनाय लोगो लोगोनो बे रोंनाय मानसिफ्रा अलरेडि ओंखारगोन माने मा होनो बिदिखौ बयबो बयजोंबो नुजानाय जागोन आरो माखासेफ्रा थाबैनो सोलोंनानै मोनसे समाव असमिया बा अन्यान्य बेंगलि तेंगलि राव बायदि बर' रावा बयजोंबो बुजिजानाय आरो रायलायजानाय राव जागोन नङा बेवहाय जाहैबाय दा जिथु सुबुं सानखोनि थाखाय दिनैहाय गोबां फरायसालिफ्रा बन्द' जानो गोनां जादों मानो होननानै बुङोब्ला मोनसे फरायसालिखौ रान खालामनांगौबा सालायनांगौबा बेवहाय फोरोंगिरिफोरनो बेथन होनायाव गोबांथार थाखा नांगौ जायो आरो बेराफारसेथिं जोंनि गथ' गथाय जिथु गैयै जादों बिनि जाहोना जाहैबाय दिनैनि दिनाव माने जोंनि मानसिफ्रा गथ' गथायखौ रांखान्थियारि हालोदखौ नायनानै बयबो गोजोन सुखआव थानो लुगैनानै गोबां खांला सासे एबा सानैल' गथ'फोर जाबाय दा सासे एबा सानैल'ब्ला बिसोरनि इयुन जोलैया 30 बोसोरनि उनावसो फैयो 27-28 बोसोर बैसोआवसो हाबा जाहैयो जिहेतु गतिके सासे गथ' जोनोम मोनफिननो बे न'खराव 30 बोसोर नांगौ जायो होमबा बाखि समाव मोनसे गामियाव दा गथ' गथाय गैयै बायदि जानो नागिरो दिनैनि जिथु 4 years खिन्थु जोंनि समाव आं जेब्ला लेखा फरायदोंमोन जोङो बिदा फंबाय साथामा जोङो माने मा होनो स्कुलाव खेबसेनो थांदोंमोन गुदि फरायसालियाव बिनि उनाव आंनि बिमायनि फिसा बिमानैनि फिसा आरोबाव 6 जनसो जों थांदोंमोन बिनि उनाव आंजों लोगोसे आंनि आब'नि फिसाफ्रा एखेलगे एलपि स्कुलाव जों फरायदोंमोन आरो होमब्ला जों न'खरसेयावनो फ्राय 10-15 जनसोआ एलपि स्कुलाव थाङोमोन आरोखि बे समाव खिन्थु दिनैनि दिनाव जोंहा बेबायदि गथ' गथाय गैला जिहेतु सासेल' बा सानैल' होमब्ला बिस्रा माने मा होनो बियादैबो थाया बियानैबो थाया माबो थाया सोमोन्दोआनो गैया जालांसिगोन दा आयं सोमोन्दो गैला हयथ' जिहेतु फंबाय दंबा आदैल' थासिगोन आरो जे सासेल'बा आदैबो गैला आयंबो गैला आमायबो गैला आनैबो गैला दा लासै लासै बिदि जाबोगासिनो दं ओंखायनो बियो सोरनिखौबा दाय होनानै जाला दा बेवहाय गभर्नमेन्टआ मोनसे मेकानिजम दिहुननांगोन जे उन्दै गथ'फोरखौ जोङो गामियाव फोरोंनो हायाब्ला बिसोरखौ दाबसेयाव लांनानै फोरोंनांगौब्ला बा बिसोरखौ जुदि लेखा फोरोंनांगौब्ला जों माबायदि मोनसे गोदान राहा लामा लानांगोन बेखौ गभर्नमेन्टआ साननांगोन नाथाय सुबुं सानखो गैयैखौ जों सुबुं सानखो गोनां खालामनो हाया नङा बेफ्राव ओंखायनो जिथु गोदान मुगा जों आरो पुरानाखौ सानबाय थाब्लाल' जाया आरो बेवहाय गोबांनिनो माखासे बुंफोरथि दं जे दानो एसटि रिजार्भेसनफोरखौ उठायनो नाङा बे मोनसे थाहैबाय जे बेबो थाहैनांगौ मोनसेया जाहैबाय जे जोंहा माने स्कुल लेभेलाव आरोखि माने बर' रावजोंनो जागोन बेवहाय बर'नि बादै गुबुना मोननाय नङा आरो सोरबाया जुदि बर' राव रोंबायब्ला बा बर' बिजों फरायदोंब्ला हयथ' बेबो बर' बिजोंनि फरायसालियाव माबा मोनगोन मा होनो फोरोंगिरि मोनगोन ओंखायनो जोंबो जोंनि समाजाव दा जों बोरैहाय गुबुन गुबुन बिथिङाव मालायजों समान
आवगायफानो हायो बा मालायजों समान कम्पिटिशनाव जों देरहासार जानो हायो जोंबो बेबायदि मोनसे आबहावाखौ सोरजिनानै लानांसिगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो बेबायदि राफोद दानो जोङो नाजानांसिगोन आरोखि गतिके बे मोनसे जिथु रिजार्भेशननि बाथ्रा बियो जोंनिल' बाथ्रा नङा बे जाबाय अल इन्डिया गतिके अल इन्डियानि गुबुन गुबुन ट्राइबेल मानसिफ्राबो ट्राइबेल नेताफ्राबो बेखौ गनायनानै लानो हायाखै जे रिजार्भेशन थानो नाङा अदेबानि गभर्नमेन्टआ जोबथारनायाव मा पलिसि लाहैयो बे नायनो गोनां बाथ्रा जायो लेखा जाया मानो होननानै बुङोब्ला डक्टर आम्बेडकारा बुंदों दिनैनि जिथु सम बे समा हयथ' 50 बोसोरनि उनाव थायाबो जानो हागौ ओंखायनो जोंनि संबिधाना रिजिड नङा फ्लेक्सिबल सोलाय सोल' खालामनो हायो एमेन्डमेन्ट खालामनो हायो जोंनि संबिधाना जे माखौबा जोङो डिलिट खालामनो हायो माखौबा जोङो बेवहाय सोसनफानोबो हायो गतिके संबिजिताव बेबायदि खुनु मोनसे जिनिस गैया जे जेखौ माने पार्मानेन्टलि बेखौ जेबो माबा खालामनो हाया होननाय बेखौ एमेन्डमेन्टनि बेबस्थाखौ माने खालामलांनाय जादों गतिके जेब्ला सरकारा जेरैबायदिखौ प्रयजन सानो बेबायदि राहाखौ लानो हायो ना बेवहाय माखासे मा होनो जोंनि फरायसालि जिथु सामलायग्रा डाइरेक्टरेटफोर बिसिनि माखासे गोरोन्थिनि थाखाय खेलिमेलि जादों गोबां एसामिस बिजोंनि फरायसालियावबो बर' बिजोंनि फोरोंगिरिफ्रा बेवहाय थिसनजादों आरो बेवबो बे जेंनाया जादों आं सानो दा सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय बर' बिजोंनि थाखाय ओंखायनो बर' बिजोंनि जिथु पस्टफोर बेफोर दा माने आलादायै बेयो माबा जासिगोन एडभार्टाइजमेन्ट होजासिगोन आरो बेखौ थिसननायनि थाखायबो बिनि मा होनो रिक्रुटमेन्टआ बिनि जिथु इन्टारभिउ माबा माबि बे आलादायै कन्डाक्ट जासिगोन ओंखायनो आं सानो दा बे जेंनाया एबार थानाय नंला जिहेतु बर' बिजोंनि थाखाय आलादा माने सामलायगिरि थाबाय आरोखि सेपारेट डाइरेक्टरेट थाबाय नङा गासिबो केसखौनो दा माने गभर्नमेन्टआ दैखांनायनि थाखाय मोनसे थांखि लादों नाथाय बेखौ दैखांनायनि बेलायाव जिहेतु कर्टखौ रावबो थोंजोङै अर्डार होनो हाया ओंखायनो बेखौ गभर्नमेन्टआ मोनसे प्रसिडिउरनि गेजेरजों दा माने माबा खालामनो नागिरदों मा होनो कर्टआव मा होनो आपिल खालामनानै बेफोर केसफोरखौ लासै लासै बोखांनो नाजादों आं सानो दा अलरेडि सानैसोआ गबाय बेनि बेलायाव गभर्नमेन्टआनो केस होदोंमोन गभर्नमेन्टआ दा स्टेन्ड होला ओंखायनो गभर्नमेन्टआ पाब्लिक प्रसिकिउटर एपइन्ट खालामनानै बे गभर्नमेन्टनि उकिलानो पिपिआनो माने पाब्लिक प्रसिकिउटरानो बे केसफोरखौ मुभ खालामगोन रन्जन दैमारि बिथांनि केसखौबो आपिल खालामनानै बिदिनो मुभ खालामगोन आरो बे मुभ खालामनाय लेखा जेब्लानाखि बिथांनि सायाव स्ट्रें एभिडेन्स थाला बा बिथांखौ माने मा होनो बेफोर बेलायाव फोरमान होग्रा थाला नंखायोब्लाबो अब्ला लासैनो कर्टआ बेखौ कनभिन्स जाहैसिगोन खारन गभर्नमेन्टनिनो उकिलानो दा रन्जन दैमारि बिथांखौ माने दाय मुक्त खालामनो थाखाय मुभ खालामगोन गतिके जेब्ला मुभ खालामो केस बाय केस बेयो ट्रायल जालाङै मोनसे उनाव मोनसे कनसिडार जायै रन्जन दैमारि बिथाङाबो मोनसे समाव गहैगोन होननानै आंहा फोथायनाय दं